खुलुमबाय। आंनि मुङा मिस बिनुता बसुमतारी। दायो आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो आखायाव लादोंमोन। बे खन्थाइनि मुङानो जादों बावना थाङाखै दाबो थाबोनाय बुब्लिखौ। बे खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदोंमोन बिनानाव अनजालि सोरगोयारिया बाक्सा मथंगानिफ्राय। आसा खालामो बिनानावनि खन्थाइखौ बयबो मोजां मोनगोन। फैदो दानिया खन्थाइखौ आवरायलांदिनि। बावना थाङाखै दाबो थाबोनाय बुब्लिखौ, नोंनि मुङै आरोबाव गोसो थोनायनि सल' लिरबावबाय आं। जाय सल'खौ नों नायोब्ला आरोबाव बुरखायनो गोब्राब जाफिनगोन। बेसेबा गोबाव सिगांनिफ्रायनो जागायबोनाय नोंनि आंनि अनलायनाय, बेखौ नों थारैनो गोसोआव गैथारलिया जानांगौ। बेनिखायनो दिनै आं आंनि गोजाम डायरियाव लिरनो लाबावबाय। माब्लाबा गोरबो गंसे मावखांहोयो थाबोनाय बुब्लिनि गोसो थोलायनाय। आं गोसो थोफ्लेथारनाय नोंनि मेगन, नोंनि गुस्थि। नोंबोथ' खम नङामोन, आंनि रुंबां खानायावनो जावलिया खाथारमोन। नाराथिलियाव दामब्ले स्रेङै सानैजों जिरायना दाउथु जरानि गोसो थोनायनि मा फोरमान नागिरदोंमोन जों। बेरारोम साननि जारां सानजों गोसो थोनायनि मा रुजुदोंमोन जों। सोरांसिनि सिमाङाव जों सानैबो मानो मुखुबमोन। बेयोथ' गोसो थोनायनिनो मोनसे सल'खाथार। फुंबिलिनि ओंखारजेननाय सान रोदाया मा खौरां लाबोयोमोन जोंनो। नंगौ, थारैनो बैफोर बुब्लिनि मोदोमखांनायखौ जानो हागौ नों बावगारलांबाय। गारबोनाय बुब्लियाबो माब्लाबा हारसिङै थायोब्ला खुसि खालामो। थारैनो गोजाम सावगारिफोरखौ गोसोखांना दिनै आब्रुयैनो जोबोद बोदोर आं। नोंनि हांआ मोदोमखांनायाव, नोंनि गुस्थिनि गोदै मिनिखैरोनायाव। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।